खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ एनबि ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे सानसेयारि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन आरो जोबजासे नायलांगोन। दिनैनि गिबि खौराङावनो दङ मेघालयनि सानजा जयन्तिया हाजोआव आयेन बेरेखा खैला खनियाव बेरफ्रुनायाव सा 18 सुबुंनि जिउ खहा। सानजा जयन्तिया हिल्सनि पुलिस सुपारिन्टेन्डेन्ट मावख'नि बायदिब्ला बे बेरफ्रुनायनि खौरांखौ 2026 मायथाइनि 5 फेब्रुआरिनि फुङाव मोन्दों। बे बेरफ्रुनाया उमफ्लें पुलिस आउटपस्टनि सिङाव थानाय थांस्क' ओनसोलनि मिनसिनगाटआव मोनसे आयेन बेरेखा खैला खनियाव जादों। एलार्ट मोन्नायनि उनावनो गोजौ थाखोनि पुलिस अफिसार आरो मावथिफोरा जाथायथिलियाव सौहैयो। थाबैनो रैखाथि आरो खैफोद होबथानायनि नाजानायखौ जागायनाय जादों। अपारेशननि समाव जाथायथिलिनिफ्राय सा 18 सुबुंनि गोथै सह'खौ बोखांनो हायो आरो सासे जोखोम जानाय सुबुंखौ रैखा खालामनानै सुथुंगा कमिउनिटि हेल्थ सेन्टाराव लांनाय जायो आरो बेनि उनाव गोजौ थाखोनि देहा फाहामसालिसिम दैथायहरनाय जायो। एनडिआरएफ, एसडिआरएफ आरो एसआरटिनि हानजाफोरा जाथायथिलियाव दैथायबाय थानाय समावनो रैखाथि आरो रिकभारि अपारेशन सोलिगासिनो दं। पुलिसआ भारतीय न्याय संहिता बिएनएस, माइन्स एन्ड मिनारेल्स जौगाखां आरो रेगुलेशन एक्ट आरो बेरफ्रुग्रा मुवा बेसादफोर आयेननि सोमोन्दो गोनां दफाफोरनि सिङाव कलिहाट पुलिस थानायाव मोनसे एफआइआर रेजिस्टार खालामदों। दासान्दि बेनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। गुबुन मोनसे खौराङाव दङ गुवाहाटीनि भरालुमुगआव ड्राग्सनि गुबै दायनिगिरि सानै हमजादों। मैया भरालुमुग पुलिसआ गुवाहाटीनि भरालुमुगआव सिग्रोमनाय समाव गोबां बिबांनि ड्राग्स बोखांनो हायो। भरालुमुगनि गेट नं 8 नि साखाथियाव गंसे स्कुटिनिफ्राय बे बेसादखौ बोखांनो हायो। बे अपारेशनखौ भरालुमुग पुलिसआ स्पेशेल अपारेशन ग्रुप एसअजिनि नायदिंनायाव खालामदोंमोन। पुलिसआ अपारेशननि समाव ड्राग्सजों लोगोसे मोन 6 साबोननि पेकेटफोर बोखांनो हायो। बे जब्द खालामनाय जाथायजों लोब्बा थानाय सानै सन्देह गोनां ड्राग्स फालांगिरिफोरखौ हमनाय जादों। दायनिगिरिफोरनि मुंखौ बबी सिंह आरो महित होननानै लानाय जादों। पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला सानैबो गोबाव समनिफ्रायनो नोगोराव ड्राग्स फालांगिजों लोब्बा दंमोन। नायबिजिरनाया सोलिगासिनो थानायनि जाहोनाव दासान्दि भरालुमुग पुलिसआ सानैखौबो सोंथि खालामगासिनो दं। गुबुन मोनसे खौराङाव दङ हस्टेलाव सासे नार्सिं फरायसानि जिउ खहा, मोजां मोनलायनायनि सन्देह। गुवाहाटीनि बशिष्ठआव थानाय दिसपुर नार्सिं इनस्टिट्युटआव बिएससि बोसोरनि सासे नार्सिं फरायसाया सोमोनांथाव थासारिजों जिउ गोमायो। बे जाथाया दिसपुर नार्सिं इनस्टिट्युटनि 15 नं हस्टेलाव जायो, जेराव फरायसाया गोख्रों आगान लादोंमोन। थैनाय सुबुंखौ नगरबेरानि थागिबि मेरिना आहमेद होनना सिनायथिनाय जादों। मख'नो गोनांदि दिसपुर नार्सिं फसंथाना मैया बोसोरारि हाबाफारि खुंनो थांगासिनो दंमोन। सुलुंनिफ्राय मिथिनाय बादिब्ला मेरिनाया बृहस्पतिबारनि बेलासियाव मोनसे हारिमुआरि हाबाफारिनि थाखाय प्रेक्टिस खालामगासिनो दंमोन, नाथाय बिथांनि थैनायनि गुबै जाहोना दासिमबो रोखा जायाखै। पुलिसआ बे जाथायाव मोजां मोनलायनायनि जाहोन जानो हागौ होननानै सन्देह खालामदों। मोनसे सुइसाइड न'ट बोखांनो हादों, जेराव मुस्ताक मुंनि सासे हौवासानि मुंखौ मुंख'नाय दं। बिथांनि थैनायनि जाहोनखौ मिथिनो थाखाय आरोबाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। गुबुन मोनसे खौराङाव दङ पाकिस्तान इस्लामाबाद मस्जिदआव सुसाइड बमा बेरनायाव सा 69 सुबुंनि जिउ खहा, सा 150 निबो बांसिन जोखोम। शुक्रबार 6 फेब्रुआरि खालारखालि पाकिस्ताननि राजथावनि इस्लामाबादनि शिया मस्जिदआव सुसाइड बमा बेरहोनाय जाथाया खमैबो 69 सुबुंनि जिउ खहा जायो आरो सा 150 निबो बांसिन जोखोम जायो। बे बेरफ्रुनाया शेहजाद टाउन ओनसोलाव थानाय टरलाई इमाम बारगाहयाव सानजौफु समाव जायो, जेब्ला फुजियारिफोरा शुक्रबारनि नामाज गाबनो थाखाय थानसालियाव दंमोन। पाकिस्ताननि खौरां बिजोंनि बादिब्ला गाग्लोबग्राया मस्जिदआव हाबनो नाजादोंमोन, नाथाय गाहाय गेटआव सिकिउरिटि गार्डफोरा बिथांमोनखौ होबथादोंमोन। बे समावनो बिथाङा बेरफ्रुग्रा मुवाफोरखौ बेरफ्रुहोयो, जायनि जाहोनाव गेटआ गोबां खहा जायो आरो खाथिनि बिल्डिंफोरनि खिरखिफोरखौ सिफायो। पाकिस्ताननि गाहाय मन्थ्रि शेहबाज शरीफआ बे गाग्लोबनायखौ सोंखारिदों आरो बिबानगिरिफोरखौ जोखोम जानाय सुबुंफोरखौ साबसिन देहा फाहामथाय होनो बिथोन होदों। गुबुन मोनसे खौराङाव दङ मटर साइकेल सालायगिरिनि जाब्रबथायनि उनाव दिल्ली सरकारा 3 इन्जिनियारफोरखौ सासपेन्ड खालामो।
जनकपुरी ओनसोलाव दै एजेन्सिजों जावनाय लुनाय हाखराव गोग्लैना थानाय सासे 25 बोसोर बैसोनि मटर साइकेल सालायगिरिनि जिउ खहा जानायनि उनाव सरकारा शुक्रबाराव दिल्ली जल बर्डनि 3 इन्जिनियारफोरखौ सासपेन्ड खालामो। पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला थैनाय सुबुंखौ कमल धियानी होननानै सिनायथिनाय जादों, जाय गावनि मटर साइकेलजों मावख'निफ्राय न'फारसे गिदिंबोफिनगासिनो दंमोन। न'फारसे गिदिंबोफिननाया गोबाव जानायलाय नखरनि सुबुंफोरा बिथांखौ नागिरनो जागायदोंमोन। मोन 6 पुलिस थानायावबो एफआइआर होदोंमोन, नाथाय मदद मोनाखैमोन। मैया फुंनि 8 रिंगायाव सासे आइजोआ पुलिसखौ फन खालामनानै खौरां हरदोंमोन 15 फुट गोथौ हाखराव सासे गोथै सह'खौ मोननाय जादों। बे समाव थासारिया सोराङाव फैयो। गुबुन मोनसे खौराङाव दङ बडगामनि सयबुकआव मटर साइकेल जाब्रबथायाव 4 गथ'नि बिफानि जिउ खहा। जिउ गोमानाय सुबुंखौ बडगामनि साइबुकनि पल मल्लानि थागिरि हाजी जीएच आहमेद पलनि फिसाज्ला शबीर आहमेद पल होननानै सिनायथि मोननाय जादों। शुक्रबारनि फुङाव बडगामनि सयबुकनि साखाथियाव गंसे बाइकआ कन्ट्रल खोमानानै मोब्लिबनि खुन्थियाजों सौग्रावनायनि जाहोनाव सासे मटर साइकेल सालायगिरिनि जिउ खहा जायो। सासे मावख'गिरिया बुङो दि बे जाब्रबथायाव सासे सुबुंनि जिउ खहा जायो, जाय गावनि नखराव सासेल' खामायग्रा आरो 4 गथ'फोरनि बिफामोन। थाबैनो देहा फाहामसालियाव लांनाय जादोंमोन, नाथाय डक्टरफोरा सफैनाय लोगो लोगो बिथांखौ थैबाय होननानै फोसावो। जोबथा खौराङाव दङ राजस्थाननि श्रीगंगानगरआव फिसायखौ बुथारनायनि दायाव आइजो आरो बिनि अनजालुजों लोगोसे 4खौ हमनाय जादों। 23 बोसोर बैसोनि सासे आइजोआ गावनि हाबानि 3 दाननि उनावनो राजस्थाननि श्रीगंगानगरआव गावनि गोलाव समनि बयफ्रेन्ड आरो 2 लोगोफोरजों फाव फान्दायनानै गावनि फिसायखौ बुथारनायनि खैसार खालामदोंमोन होननानै पुलिसनि सुलुङाव फोरमायदों। दायनिगिरि 23 बोसोर बैसोनि बिसि अन्जलि, बिनि मोजां मोनग्रा 25 बोसोर बैसोनि सन्जय आरो 20 बोसोर बैसोनि बिनि लोगो रहित आरो 20 बोसोर बैसोनि सिद्धार्थखौ मंगलबार 3 फेब्रुआरि 2026 आव हमनाय जायो होनना श्रीगंगानगरनि पुलिस सुपारिन्टेन्डेन्ट एसपि अमृता दुहाना बुङो। बे जाथाया 30 जानुवारिनि मोनायाव जादोंमोन जेब्ला रावला ओनसोलनि 1 केएलएम गामिनि थागिबि आशीष कुमार 27 बोसोर बैसोनि बिथाङा ओंखाम जाखांनायनि उनाव गावनि बिसिजों सानफ्रोमबोनि बायदि थाबायनो थांदोंमोन। खौरां मोननाय बादिब्ला बिथांखौ गामिनि साखाथियाव थानाय मोनसे सुमसान लामायाव लावथिजों गाग्लोबदोंमोन आरो उनाव माफ्लारजों गादबदों जेब्ला बिथाङा हरखाबनो हां हगाराखैमोन। बेनि उनाव बुथारनायखौ लुथिनाय बायदि खालामनो थाखाय अन्जलिया आशीषनि मबाइल फन आरो खेराखौ दायनिगिरिनो होदों होननानै पुलिसआ फोरमायो। पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला अन्जलिया थांनाय 6-7 बोसोरनिफ्रायनो सन्जयजों सोमोन्दोआव दंमोन आरो थांनाय बोसोरनि 30 अक्ट'बराव आशीषजों जुलि जानायखौ गोजोननाय मोनाखैमोन। बिथांनि नखरा बे सोमोन्दोनि सोमोन्दै मिथियोमोन होनना बिथाङा बुंबावो। आइजो आरो सन्जयआ श्रीगंगानगरनि एके कलेजाव फरायदोंमोन, जेराव बिसोरनि सोमोन्दोआ जौगादों। पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला हाबानि उनाव बियो सन्जयखौ लोगो हमबाय थानो थाखाय श्रीगंगानगरआव एमए खालामनो नागिरदोंमोन, नाथाय बिनि फिसायआ बेखौ हेंथा होदों, जायनि जाहोनाव रागा जोंदों। पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला बियो गावनि अनजालुखौ फिसायनि बेरेखा खालामनायनि सोमोन्दै खोन्थादों। पुलिसआ जाथायनि सोमोन्दै हरनि 9 रिंगासोआव खौरां मोननानै पुलिसआ बिथांखौ रावला कमिउनिटि हेल्थ सेन्टाराव लानानै थाङो, जेराव डक्टरफोरा आशीषखौ थैबाय होनना फोसावो। पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला सोंनाय फिननायनि समाव सन्देह सोमजिदों आरो कल रेकर्डनि बिजिरनायजों लोगोसे पस्टमर्टेम रिपर्टखौ लानानै गुवारै नायबिजिरनायाव बे खैसारखौ सोराङाव फैयो। अब्ला दिनैनि खौराङा बेखिनियावनो जोबबाय। एसेनोसै, गोजोन्थों।